सिमनी होनो बेखौ सिमनी बेनो जाहैबाय सालाकाटि एनटिपिसि गाइसमोन। दा नोंथांमोना बे सिमनीखौ अबेनि बाबाय बेयो सालाकाटि एनटिपिसि एरिया बियो। दा आङो बेयावनो लेबार मावो। दा आं बेयाव लेबार मावनो दा बेयाव खामानि मावनानैनो आङो भिडिअ आपल'ड होनो टाइमखौनो मोना गाइसमोन। मा खालामनो उफाय गैया, मावाबाबो जाया। नोंथाङानो आंखौ सोंहरो कमेन्ट खालामनानै मानि थाखाय भिडिअ लाबोआ, मा जादों, मानो दाना भिडिअ आपल'ड खालामथारला होननानै सोंहरनायलाय आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव फिसा ब्लग खालामनानै दिन्थिनाय जाबाय।